खुलुमबाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबाय नै जोंहा मामि फैद' फै फनाव रायलायनो फैदो नै दिसाया नै दिसाया अबाव थांनो नागिरदों मा हाबायाव आदै राखिनियाव ने हाबायाव थांगोन ने माने मामिबो थांगोन ने थाङो दा थांगोन दे aduh लाजिदों मामिया हाबायाव थांनो नागिरदों नामा हाबानि रिसेपसन हाबाया दाख्लि 16 नभेम्बराव जाखांबाय दिनै आदैया रिसेपसन खालामदों नालाय जोंखौबो लेंहरदों बेखायनो जोंबो आदैनि हाबायाव थांनोसै ने माने मादैखौ नायनोसै आदैखौबो नायनोसै दे फैगोन थांगोन दिसाजों आंजों आदै राकेशनि हाबा जानो थांसैलाय जोंहा हैया फैदो मा फैदो हास्लाबला दिसा थां गस्लासो गजोब्बाय दे सासेना Mami Hindaw kita delay na ito kanya. Ada jarang laksmi. Jauh dia langgar sini ada garia tuh sih kawai. Nandang. Ayo kamu nama. Oh, hai kan nabi kamu sini. Nah, ini. Hone. Lembut. Mana be dunia. Oh, dah semua musbah. Karena ada isi. Nih, kamu sana gitu, dah belum kena laba kayak itu sini nang bay. Kamu sedang bay tanah ramen bay mana guzang nih, bay pudung. Ma blog dia. Jadi di sab blog nama mentah.
जाग्रा गंसे गंनै गंथाम गंब्रै गंबा सय सातथा फोरोंसोलाबखादों